इउबिपिएफआ गाम्बारु मोसाहारिनि गोरोन्थि मावनायखौ रायजोफोरनि गेजेराव खौरांगिरि मेल हांख्रायनानै नङा होननानै फोसावबाय थादों। नाथाय गोरोन्थि मावनाया नङाब्ला मानो सीएम भिजिलेन्सनि हान्जाया बिथांनि हेंथायै सिग्रोमबाय थादों? सोरखारा मिथिनानैसो गाम्बारु मोसाहारिखौ सिग्रोमबाय थादों होनना धेमाजि जिल्ला सिंनि सिलाफोथार दखरा खौसेथि बर' सुबुं आफादा खौरांगिरि मेलनि गेजेरजों ओरैबादि बुङो। दिनै धेमाजि जिल्ला इउबिपिअनि सिङाव थानाय सिलाफोथार आनसलिक इउपिएन जानानै जोङो दिनै माखासे प्रेस मिट होनो सानदों। मानोना जोङो माखासे प्रेस मिटआव नुदों जोंना बे इउबिपिएफ होननाय मोनसे गोदान आफादा माने माखासे रावफोरखौ माखासे बाथ्राफोरखौ प्रेस मिटआव माने गाज्रि मेसेज रायजो राजानो होगासिनो दङ। बेनिखायनो जों मोनसे प्रेस मिट होनो सानदों दिनै जोङो सिलाफोथार आनसलिक खौसेथि बर' सुबुं आफादनि जानानै। बेनो जाहैबाय जोङो जाय समाव इउपिअ दानानै जोङो दिनै जोङो बिकेडब्लिउसि जोङो लाबोनो हादोंमोन। मोनफ्रोमबो आफादजों ज' जानानै बिटिआरनि बाहेरायाव थानाय जोङो बयबो रायजो राजाखौ लानानै जोङो मोनसे बिकेडब्लिउएसि होननाय मोनसे जों काउन्सिल मोनदोंमोन। नाथाय बे काउन्सिलनो जायनाखि बिबानगिरि जोंहा गाम्बारु बिथाङा बे काउन्सिलनि सासे चेयारमेनमोन। नाथाय बिथाङा दिनै बिबानखौ मोननानै काउन्सिलाव बिबान लानानै बिथाङा माखासे गावनि गोरोन्थिखौ भुलखौ मोनथियालासिनो माखासे गावनि गोहोजों हाबा मावनायाव गोरोन्थि जानायाव बिथांखौ दिनै जोंनि काउन्सिलनिफ्राय बिथांखौ बोख्लायनाय जादों। दा बिथाङा गावनि जिथु गोरोन्थिखौ नुनानै बोख्लायजानानै बिथाङा आरो माखासे गावनो दिनै दैदेनगिरि हिसाबै इउबिपिएफ होननाय मोनसे आफाद दादों आरो बे इउबिपिएफआ दिनै माने नंगौ खोथाखौ नङै होननानै फोसावगासिनो दङ। दा बिथांनि सोमोन्दै जों फंनैसो दिनै प्रेस मिट होनो सानदों। बिथाङा जि समाव बिथाङा चेयारमेनमोन बिकेडब्लिउएसिनि बे समाव बिथाङा स्टिल इन्टारप्राइज होननाय स्किमनिफ्राय मोनसे एग्रिमेन्ट 13 जुन 2022 मायथाइयाव बिथाङा काउन्सिलनि रावबो मोनथियालासिनो बिथाङा गाव हारसिङैनो 70,49,00,000 बिथाङा एग्रिमेन्ट खालायदोंमोन। नाथाय जोंनि काउन्सिलाव बोसोराव जों 13,50,00,000 मोनफैयो। नाथाय बिथाङा जे बबेनिफ्राय मा सानो जे 70,49,00,000 बिथाङा एग्रिमेन्ट खालायखो बेखौ माने रावबो मोनथिया, आफादफ्राबो मोनथिया। आरो लोगोसे आरो नेक्स्ट आरो बिथाङा बिकेडब्लिउएसि भवन निउ दिल्लीयाव लुनो होननानै बिथाङा हारियानानिफ्राय अशोक कुमार KSCJB होननाय मोनसे कम्पानिनिफ्राय बिथाङा आरो 70 कौटि रां बिथाङा एग्रिमेन्ट खालायबावदों। बे एग्रिमेन्ट खालायनाय जिथुनाखि बिथांनि रेकर्ड बिथाङा गावनि चेयारमेननि पेडआवनो बिथाङा बेखौ एग्रिमेन्ट खालायनाय जादों। दा बेफोरनि जाहोननि थाखाय बिथांखौ दिनै काउन्सिलनि सरकारानो बिथांखौ दिनै बोख्लायनानै दोननाय जादों। नाथाय बेखौ बिथाङा दिनै दुखु मोननानै मोनसे इउबिपिएफ होननाय मोनसे आफाद दादों। नाथाय बिथाङा गावनि गोरोन्थिखौ बुजियालासिनो सोरखौबासो दाय होनानै सोरखौबासो माने थांखिनानै बिथाङा दिनै गोदान आफाद दानानै गाज्रि मेसेज होगासिनो दङ रायजो राजानि सिगाङाव। नाथाय बियो जोबोद गोरोन्थि बिथांनि आरो भुल जादों बियो। जाहाथे बेफोरबायदि गाज्रि मेसेज रायजोफोरनो फोसावनाया रायजोखौ गाज्रि खालायनो साननाय, रायजो राजाखौ गाज्रि मेसेज सोनाया बे जोंनि सासे गिदिर लिडार बा गिदिर दैदेनगिरिनि मोनसे हाबाफारि नङा बियो। बेफोरबायदि गाज्रि मेसेज होनाय रावफोरखौ बिथाङा एसे दोनथ'नानैबाबो मोजां मेसेजफोरखौ होनो नाजानांगौ। जाहाथे रायजोफ्रा जोंनि बिटिआरनि बाहेरायाव थानाय जोंनि बर' हारिनि बर' फिसाफ्रा दिनैसिम बिराद खस्थ' जाबोनाय आरो गोदोनिफ्रायनो खस्थ' मोनबोनानै दिनैसिम जोङो जेबो जाबोनो हायाखै। बेफोरनि थाखाय बिथाङा एसे गावनो बुजिनांगौमोन। नाथाय गावसिनि दैदेननायनि गेजेराव जेंना जेथो जानायाव सोरखौबा आरो रायजोखौ लाबावनानै बिथाङा आरो गोदान आफाद दानानै आरो रायजोफोरखौ दिनै आरो गोथौ हाखराव गाबरू होननाय साननाया बिथांनि गोरोन्थि जागोन। जाहाथे बिथाङा एसे गावनि गोदान आफादनि गाज्रि मेसेज होनायफोरखौ जाहाथे बिथाङा एसे मेसेज होनायनिफ्राय गोजानाव थायो। जों आनसलिक हिसाबै बे दिनै बे प्रेस मिटखौ होनाय जाहैबाय। सिलाफोथार दखरा खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय जों नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों बेखौ फोरमायनो नागिरदों जे जाय गाम्बारु मोसाहारि बिथाङा इउबिपिएफ होननाय आफाद दादों, बे आफादा दिनै
माखासे जोंनि धेमाजि जिल्लानि सिङावबो दखरा आफाद दानायखौ जोङो मिडियानि गेजेरजों नुनो मोन्दों। बे आफादाव आन्सलिक आफादाव बा जिल्ला आफादाव जाय बिथांमोना दा बाहागो लादों बिथांमोना मोनसे आफाद दैदेननो हानाय मोनसे गोहो गैयाखौ जों नुदों। मानो होनबा बिथांमोना जायफ्रा लिड लादों आन्सलिक आफादाव बिथांमोना फ्राय बबेबा मोनसे आफादाव गोदो सोमोन्दो दंमोन। दा बै आफादफ्राव बिथांमोना गोरोन्थि मावनानै बै आफादफोरनिफ्राय एरख'जानाय सुबुंसो होननानै जों मिथिगौ। बेनिखायनो नै दा बेफोरबायदि गोदो एरख'जानाय मानसिफ्रा बा गुबुन आफादनिफ्राय एरख'जानाय मानसिफ्रा जे रायजोफोरखौ लानानै माबा मोनसे मोजां खामानि मावनो हागोन बा हारिनि मोजां खामानि मावनो हागोन होननानै जों साना आरो फोथायनाय गैया। आरो जोंनि बर'आव दा बुंनो थाङोब्ला गोबां आफाद दङ, जों बेखौ मिथिगौ। आरो गोदानै आफाद जोनोम जानायनि खुनु गोनांथि गैलामोन, दा जों बेखौ मिथिगौ। दा बेहाय गोदानै जुदि बे आफाद दादोंब्ला रायजो राजाफोरखौ खस्थ' होनाय आरो गावसोरो रायजोफोरनि नंखाय फाला माबानायजों रायजोफोरखौ मोनसे गाज्रि लामायाव लांनो नागिरनायखौसो जों मोनदाङो। दा बेहाय जों बुंगोन दे UBPO होननाया जोनोम जानांगौ मोनसे समाव गैयामोनखौ रायजोफ्रा मोनदांदोंमोन। नाथाय बे UBPO होननाया जोनोम जानानै BTCनि बाहेराव जिनाखि काउन्सिल बर'फोरनि थामोन्थानि थाखाय रांखान्थि आरो थामोन्थानि थाखाय जि नांबोनानै BKWC लाबाय, बिनिफ्राय रायजो राजाफ्रा मोनसे फोथायनाय फैबाय जे UBPO आफादा मोनसे गोनांथिमारमोन। नाथाय दा जों जिथुनाखि काउन्सिल बा स्टेटहुड नागिरबाय थादोंमोन, स्टेटहुड नागिरखांनायनि उनाव जोङो मोनिलाय BKWC मोनबाय। BKWC उनाव जोंनो दा माबा मोनसे नांगौ होननानै बा माबा मोनसे आफादा जोनोम जानानै माबा मोनसे काउन्सिल नागिरबावनांगौ दं होननानै आं सानाखै आरोखि। दा बेहाय जाय बिथांमोना बिबान लानानै दा बे खामानिखौ मावनो नागिरदों बा हारिनि मावगोन होननानै बिथांमोना समायखिरा लादों, नाथाय बियो खेंसालियै बिथांमोना राजखान्थि खालामनोसो बिथांमोना फैदों आरोखि। जों बेखौ मोनदाङो। जुदि राजखान्थि खालामनोब्ला थोंजोङै बिथांमोना राजखान्थि दोलो दानाया गाहाम। बेयाव मोनसे आफादखौ जाथिखौ फाननानै आफाद दानाया खिन्थु हामाखै, मोजां जायाखै। बियो हारिखौ मोनसे बदनामसो लाबोगोन होननानै जों सानो। आरो जाय मानसिया मोनसे आफादनिफ्राय एबा काउन्सिलनिफ्राय एरख'जानाय, बियो दि मोजाङै मावनो हागोन, बे गाम्बारु बिथाङा दि मोजां मावनो हागोन, बेखौ होननानै हागोनखौ जों सानाखै आरो।